ओरैबायदि एक्सिडेंट जाबाय इधर नहीं हुआ है इसलिए स्ट्रेट पर ये लग रहा है उधर ठीक हो जाएगा अलाय आथिङा ni yang ku cukapra मामा थादो दे थांसै जादे थांगोन दे थांफागोन हा नै जोंना आब' ओरैजाय दं आरो गुमैया ओरैजाय दं गुमै मालाबा थांब्रा जागोन दे थेनथ'बाय बेरायहैनांगोन औ माला बेरायहैब्रा लामा खान्दा जाबाय दा दिनै आंनो जायगाया थिगानो दे जोंनाथ' आब' लाखायाबो मम्मिया जोंना क्लास 9आव ना इंलिश मिडियाम गुड मोजां फराय दे डिसेम्बराव लांफागोन दे सनियाखौ लायनांगौ ना लायनांगौ बेनो अफ जानानै दंमोन नै मेघालयनिफ्राय जों दोरोनोसै ओरैजाय जोंना गुमैया दं खावब्ला बा जिरायनानै ममिया खारफालांबाय जोंना बियानि फिसाजोआ खारफालांबाय ओमफ्राय ओइ थांसै गारि सालायनो रोंगोन दा जोंना दिनै भिडिअ बेलेग टाइपसो बेलेग टाइप नै हिनजाव मोजां नागिरग्राया आखल आखुखौ बुनानै रायनानै सोलायनो हायो खिन्थु हिनजावखौ एसे साफा नांगौग्रा बेनो ओरैनाय नंगौ नङामोन नंगौ दा मावगायसै आब' फंबाय थांसै दे मेथाइ सिगां खारबाय नै ओरैजाय सनमान लाखाबाय गुमै आब'खौ आंनाव हुदा गैयालै नेम बायदि जे लानांगोन मा होनो आब' फिसाया जायालै मिथिगौ ओइ बेगा बुरो बेगा आं लाखाबाय बै साबिया गारि साबिया दा बावसोना फैनांगौबा दिगदार जागोन मेङो आलासि फैदों जालायहरदो आमाइ फटला इउटुबार जाबाय गुमै थांसै गुमै थांसै आब' थांसै थांब्रा मालाबा आब' दे बिमादै बिबथै बोराय बुरि दं नाबो नायबो थांला मालाबा थां खनसे ओइ नै जोंना बियानि फिसाजोआ इथिंजाय फन रायलायगासिनो दं ओरैजाय आंनि फिसाजो जेराव थायो बेयाव रायलायहरगासिनो दङ आंनि फिसाजोजों कन्टेक्ट खालामगासिनो दं नै आंनि फिसाजों रायलायनो थाखाय कन्टेक्ट खालामगासिनो थांमारसै MMB थांनांगोन थाङाबा ओइ नों फिसा गोनांखौबाबो लादोलै इलाय आंनि वेलकाम खाफ्रा नंगौ बजबना लाखायो सोनिया गान्धीनि जोनोम सान दिनै नोंनावथ' गान्धी गैया नामा सनियाल'सो गान्धीथ' गैयानो नामा गान्धी गाली मिर्जा गान्धी गाली मिर्जा हाब एफा बुरजा नोंना सिन्देला नोंसिनाव बै सारमोना हरनाय अमा मासेखौ बुथारनानै फानाखैबो ओरैनो फोरानजोबदों बाय दे थांबाय थादो होनदां ओरैनो बाय दे किस खालामहर दे खनसे दे दे दुर्गा फुजायाव माबा डिसेम्बराव लांफागोन दे ओमफ्राय गुमैया डिसेम्बराव लांफानांगौ ओमफ्राय सनियाखौ लायनांगौ नै सनिया दानहरबायसो मालाय लेखा फरायदों दे साब' थांबाय था मोजाङै थां लामाया दे Kita mau yang lagi gerak.
जों दा माहाय दङ 13 माइल मा 13 माइल अबे जायगानि 13 माइल मेघालय 13 माइल मेघालयआव थांगा 13 माइल आसामाव थांगासिनो जों दा आसामाव गुवाहाटियाव दाथ' मोनाबाय जों थांगासिनो आरो जों दा आसामाव थांगासिनो मोनाबाय हरनि खैथा जाखो जों दा गुवाहाटि थांबाय दङ थांबाय थादों लोगोफोर Done. Waktu pakai apa sih? Waktu pakai. आरो 15 तारिखआव थांबावगोन गरमबारि नैबे जरावनो जोङो 0 माइल होनना बुङो जरा बारबोजोबनानै ओरैजाय खानाफारा मोनहाङाव 0 माइल होनना बुङो बे खाथियावनो जोङो टार्निंआव गाज्रि एक्सिडेन्ट जाबाय माने टार्निंआव जों रावजोंबो नङा ओमफ्राय नै नोंसोरो फात्ता मोननाय नङा केमेराया माब्रै बन्द जाखो गावनो गाव ओरैबायदि एक्सिडेन्ट जादों जों नै टार्निंआव जाला सेस आखाइफ्रा दोलाजोब्बाय नै आरो हान्थु सान्थु दङ Gilai, anak betul kan tu ada. Ayo orang siap nak tu nak balik. Kai sedih mana? Ngapain ni? Akhir ni. Teman. Sedih anak sedih. Ha? Sedih. Anak bawa buri-buri jalan dong. Tapi panas gimana? Nih, bukan apa ya? Tapi ni panas siapa nak jangan masuk semua ya. Mana sana? Ada? Thank you. Sa. Iya sa. Turning out kena ke Paris sih. So, लोगोफोर नै आथिङा आखाइ गैयाना आखाइ खेला खनथि टार्निंआव ओरैबायदि खोलो फाग्लासो आसोला ओरैबायदि सिबाय जि मोजां मोनदोंमोन आं खिन्थु जाय हाथु साथु साजोब्बाय ओरैजाय गाहायाव लंपेन्ट जिबाय Slip kayak gitu. Berapa? हाखौ सिनावलाय माने खेमसिलाबाय सिस्टारा नै खेमसिलाबाय इसका हाथ फिर से काट के दे दो कैसे से थोड़ा काट के दे दो सिस्टर ये देखो यार मजा कराइदो लोगोफोर आखिया महंत कैसे हुआ रे यार तूने तो था ड्राइवर हाँ मेघालय आसाम ड्राइवर Asam kelasnya kan boleh mikir dia nih guys. गिर गया और मेरे को देखो हाथ में देखो पाँव में देखो कैसे Pasti आदमी हंसता
क्या बोला भैया? एक्सीडेंट होने के बाद भी आदमी हंसता है। हंसता है किस हम लिए? फर्स्ट टाइम देखता है। कोई दूसरा नहीं रोते रहता है ना, रोता लेकिन है। हम लोग बीवी को बोल लेकिन हम लोग हंसता है। हंसते रहता है। इधर देख, क्यों हंसता इधर है है मालूम है? सिस्टर। हम क्यों हंसता है मालूम है? हाँ अब फेसबुक का है ना। हाँ, हाँ, फेसबुक का आदमी पगला। मेंटल है मतलब। तो मैं मेंटल हॉस्पिटल जाना पड़ेगा। ये भैया ने क्या बोला यार, देखो फेसबुक आदमी हंसते रहता है क्योंकि मैंने मेंटल हो गया यार। क्या बोलता है फार्मेसी भैया ने भी। और सिस्टर तुम क्या बोलेगा? सिस्टर भी तो बोरोलिन का आदमी है। बोरन का हाँ, कौन सी जगह से? कहाँ का है? बोरमा नहीं, बक्सा। रानी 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 नहीं, बक्सा, दुर्गापुर। बक्सा का है, कहीं का भी हो फिर भी बोरोलन का है ना? हाँ, ठीक, चलो ठीक है। बोरो मजा। मोजांग अभी नेपाल है क्या भैया? नेपाल नेपाल। आपका घर मेरा डिब्रूगढ़। डिब्रूगढ़। अच्छा, भैया का घर है डिब्रूगढ़। अभी ये कितना माइल है? ये खाना पड़ा मेघालय। खानापारा मेघालय। माइल का नंबर तो है वहाँ ना? माइल है कितना? 6 माइल। 6 माइल। 6 माइल के बाद ये 0 माइल। 6 0 माइल माइल के बाद 8 माइल। अच्छा, 0 माइल में ये भैया का फार्मेसी है। अगर कोई किसी ये रास्ता का बीच में कुछ accident प्रॉब्लम हो गया। होगा, एक्सीडेंट हो कोई गया, अगर एक्सीडेंट हो गया तो हाँ। भैया का लॉटरी लग गया। हाँ लॉटरी लग गया भैया का। तो ठीक है भैया, इतना अच्छा से हमको चेक किया है, देखा है हाथ, बस वही काफ़ी है। और भैया जो भी करना है, इंजेक्शन लगाना है या क्या करना है हमको मालूम नहीं, लेकिन हमको इंजेक्शन से डर लगता है भैया। कहीं दर्द नहीं हुआ है, इसलिए स्ट्रेट को ये लगता है। नहीं, वो तो ठीक हो जाएगा। लाइची हाँ आखे बोले नहीं पागला मोहन तो फागला है। एमईबी ब्लॉक्स जितना भी गलती किया है एमईबी ब्लॉक्स ने किया है। साला मेरे को मारने के लिए सोचा था, ये मेरा चैनल को लेने के लिए कोशिश करता होगा। अभी तुमको रूम में जाके इतना मारेगा, देखो क्या करो यार, ये नसीब का बात है। नसीब का बात है। जो भी हो, जो ये भी भी तो होता है, अच्छा होता है। एक्सीडेंट करेगा बोल के नहीं करे किया ना, लेकिन हम लोग टर्निंग में वो एक्सीडेंट करेगा बोल के नहीं किया ना। वो स्लिप तो हो गया, गिर गया। आपका चैनल, लेकिन आपका चैनल लेने के लिए एक्सीडेंट कराया। इसी का बात है, पीछे वाला गाड़ी मारने से तो हमको मार सकता था, लेकिन मेरा कैमरा ओपन है ना, मार नहीं पाया। इसलिए वो लोग इमरजेंसी ब्रेक मार के पूछा है तुम्हारा कैमरा किधर गया। हाँ सही बात, तुम्हारा कैमरा किधर गया वही पूछा है। सिस्टर बाय बाय, गुड नाइट। टेक केयर, गुड Thank नाइट। you। बिथांमोना जोबोर मोजां जोंखौ माबा नायबाय, जों दा थांसै आवगायफिनसै जों गुवाहाटि फारसे। दायो जों 0 माइलावनो दङ। आवगायनोसै लोगोफोर, नायबाय थादो, ओरै जाबाय आरोना।